हाय लोगोफोर, गुड मर्निं बयनिसिमबो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दा नोंथांमोनहा बयबो नायलांदो। थांनो ओंखारलायबाय नै मनिसाया स्कुलाव बोरै मामि नायनो थाइनदोहाय खनसे थाइनलाय हाय खन्थाइ आवरायगोन ना दिनै मामि आवरायगोन दा रेडि जालायबाय जा खुवायानो असयजखा जेबो नुवा 9टानि बारखाबाय आरोना 9:30 जालायलायबाय। आङो दा स्कुल नानिमोनहा बिथोराव हाबफैबाय फट' आरोना खुलिदों नै मालाय सिख्लाफ्रा मालाय सेलफि लालायलायगासिनो स्टेटमेन्टखौ दङ। लाथ'नो हाला सासे लोगो मोनदों फल' खालामदोलाय हाय मा नाम मोनलाय नोंना फल' खालामलाय बे आंना नोंनि माबाखौ चेनेलखौ बुंहर दे आंना चेनेला माबासो बिथराय ब्रह्म ओमफ्राय मोनसे सान बसुमतारी दङ मोननैथार वाव ओमफ्राय गामिया माबामोन नामा सराय खनस्रानि लोगोआ मालाय माबा खालामदों रिल्स खालामदों स्कुलाव लोगो मोनदों आरोना खन्थाइ आवरायनाय जागासिनो ओमफ्राय सान्दुं सायफैदां गिबियावनो मोसानाय बेखेवग्रोबाय आरोना बेनि उनावहाय खन्थाइ आवरायनाय फारिलाइ खालामलांसिगोन बिसोरो। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बे खन्थाइखौ लिरदों बिनिसा ब्रह्म। बे खन्थाइखौ बारदै सिख्ला खन्थाइ बिजाबनिफ्राय जेरै दं एरै दिखांना लानाय जादों। मिजिं बे फैलाव बुहुमनि बिखायाव गावनि बिमानि राव फावजों थांनानै थाजानो लुबैयो जों मुगाया मालायनि रावजों आनस्नि थांखियाव थायो। दोंसे बर' खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सावरायना आखाइ आथिं सोमाव सोमाव आङो दा जोबथ'नानै ओंखाम जासिगोन आरोना ओंखाम जाखांनानै आरो दायो मोनसे दंबावो कुइसन बादायलायनाय। ओंखाम जानो हाबबोबायनो जोंहा दिनैहाय ओंखामबो मोनजालायबावगोन ओंखाम जानो नागिरदों गारजेनफोरा। मामि मोनालाय ओंखाम रानग्राया अमा बेदरानो अमा बेदर ओमफ्राय ना दङ आलु कफि दालि। कुइज बादायलायनाय खेला जाबाय नै आराम्भ' खोनासंलांदो नोंथांमोना। बिबार लाइसिनि सुजुगिरिया सोरमोन? मोनसे जोबा बिसाय एबा ग्रुपनि मनास मिसन नोंसोर हायोबा फाइना दंमोन। मोनसे मनासा खनसेल' मनासा खेबसेल' मोनसे समजि दैमारि होनो सति चन्द्र बसुमतारी। दानिया जोबनाय फारियाव सफैबाय लोगोफोर जोंनानो फारसे थांदिनि जोब्बाय आंनि भिडिअ'आबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।